हाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबावलायबाय आं दा दंफैयो आंनि मैगं बारियावनो आंनि मैगं बारियैनो लोगोफोरनि इया आलुमोन आरो गैया जादिया बिफाबो थैजोब्बाय नै बम्बाइ आलु गायदोंमोन आं इयाव फ्लप थांजोब्बाय आलु गेजेर गेजेर जोगोनार गायदों नै गोबावानो जाबाय बारा थाब माबानो हायाखै ग्रथ जायाखै बिफाङा बिनिखाय ओरैहाय जोगोनार दंजोबो नैबे जाहैबाय जुखाम बेफोरो अबेबा जादों अबेबा जायाखै जुखाम गेजेर गेजेर होदां जोगोनारखौ नै जा फेमिलियानो फैदो आरो माबानो आलु बुरनो ओइनि नैबे मटरमोन आरो ओरैनो जाबा दाजानायसै गायदोंमोन खिन्थु एसे बांसिन मोजां जाबाय एकदमबारे नै थब्रा थब्रा बरिया जादों मटरासो बेनि बारा नङा फवासेल'मोन बे जोलैया बेनो बरिया जादों नै फिथाइया रायाखैनो गोरलै गोरलै बेनि बेखिनियाव आं माबा गायदोंमोन ओरैहाय गोजान लागै ओइ लागै गायदोंमोन भिन्दि गैया जादिया रज'दोंमोन एसे बिदिसो माबाजोब्बाय थैफिनजोब्बायसो रानजोबदो ओरैहायबो गायदोंमोन भिन्दिखौबो ओइ जुखाम खाथियालागै माबा मोनसे आसा खालामना गायबा मोनसेबो जाया आरो लोगोफोर भिन्दिया जायैनि आरो आं माबा फोबावदोंमोन मा होनो बेसरबो फोबावदोंमोन नै बेसराबो बिदिसो आरो खामानि गैया जादिया सुपार फ्लप मोनसेबो खामानिया मोजां साक्सेस जायाखै जोगोनारासो मा खालामसै आरो जोगोनाराथ' दंसाबो गावनि आन्था बुरजायैनो ओरै फोथार मोनसे माबा दङ जोगोनारासो मा जासै ओइ जिङालागै फोथार गंसे जोगोनार बेनिफ्राय नैखिनिया सबाय बिमा आरो मोजां जायाखै बेबो उनफोरावसो बोरै जायोथाय मिथिया ओमफ्राय नै साइडनिया आरो एसे गिदिर गिदिरा ओरैहाय ट्रेसबिन दङ ओइहालागै आलुखौ बुरखांबाय लोगोफोर जोङो गैथ्रा आलुआनो गैथ्रा इखिनि आलु इनैसिम ओंखारबाय आरो दा बर्थमान दाहाय बेसे जायो देखायसिगोन नोंथांमोननो लोगोफोर आलुखौ बुरखांबाय जोङो थांसै दिनै बैनि थांहोलांबायनो मालायफोरा सिगांनो आंबो थांहोलांसै आरो नै भिडिअखौ नायना थाबानो जाबाय नोंथांमोना माबोरै 3G काटिं खालामना देखायो आङो जोगोनारखौ बेखिनि आलुखौ मोनबाय आरो बुरनानै बे ससेयाव ओरैहाय आरो माखासे दंबावो बुरनो गोनां बेखिनि एसेल' मोनदो दाना थांसै जों बेखौ न'आव